बनगाव मण्डलनि सिङाव गंसेगाव प्राइमारिनि सिङाव बेलथारि गामि होननायाव आङो दिनैहाय 56 जन 56 जन होनो नामा बर'नि 56 जन नङा होमबा आं दिनैहाय हिन्जाव हौवा बिपिएफनि कर्मिफोरखौ आं जयनिं खालामहैदों बिथांमोना गावसोरनो लेंहरनानै गावसोरनि गामियावनो आंखौ लेंहरनानै आं थांनानै जयनिं खालामहैदों लोगोसे जयनिं खालामनायजों लोगोसे आङो लोगो लोगोनो बिथांमोनखौ मेम्बारशिप ड्राइभबो खालामफानानै होनाय जादों आरोखि गोजोननाय मोन्दों बिथांमोना बर' नङा राजबंशीनि माने राजबंशीनि बिथांमोना जादों बिथांमोना गोदो सिगाङावहाय माखासे वार्कारफोर दं बिथांमोना आंजोंनो बिजेपि थानाय समाव ज' मावफाबाय थाखानायमोन आं बिजेपिखौ नागारनानै बिजेपिआव हाबनायलाय बिथांमोना दिनैहाय आंजों बिजेपिआवनो जयनिं जाफाफैफिनदों बिनि थाखाय आं गोजोननाय मोन्दों बिथांमोना जोबोरैनो मोजां मोन्दों आं थांनायखौ आरो गोसो गोरबो सिङावनो बिथांमोना दिनैहाय आंनि खावलायनायाव बिथांमोना जयनिं जानानै नाजानानै लादों आरोखि रायजो राजाफ्रानो गामियानो जोब आरोखि बेलथारि गामियानो बांसिनानो गोदोनिफ्रायनो बिपिएफखामोन बिथांमोना बिपिएफ बिजेपि होननाय गैयामोन आं हाबनाय लोगो लोगोनो दिनैहाय बे बेलथारि गामिनिफ्राय गासिबो गामिनि मानसिफ्रा बिजेपिआव हाबजोब्बाय आरोखि दिनैहाय बेनो आरोखि जिहेतु बिजेपि दोलोआ 2024 बिटिसिआव हारसिं गेलेगोन नोंथाङा बनगाव हिसाबै माबायदि साखाफारा जानांगौ दाथ' इलेक्सना एसे समबो दंबावो मिथिनाय बादिब्ला एसे गोबावानो दंबावो थेवब्लाबो आङो देरहानायनि साथ्र'आव आङो दानिफ्रायनो एफा एफा नाजागासिनो दं आं गिदिर जयनिं खालामाखैबाबो आं बिदिनो गामि ओनसोलाव थाङै थाङै फिसा फिसा आं जयनिं खालामगासिनो दं दिनैहाय आं नुनो मोनदांदों मिथिनो हादों जे रायजो राजाफ्रा निस्सय आंजों फैगोन आरो आङो फैबाय थानाय 2005आव आं देरहानायखौ आं आसा खालामहरदों आरोखि रायजो राजानि जिनोखि बिथांमोना आंनि सायाव रायलायनाय आंजों रायलायफैनाय बिथांमोननि खोथा होनायखौ नायोब्ला आं देरहागोनखौ आसा खालामदों आरोखि बिसेसआव जौगाथायनि खामानि दामानि मावनायखौ नोंथांनि बियाबाव माबायदि आवगायनानै दं ओरैनोथ' जोङो दा इउपिपिएल आरो बिजेपि हिसाबै एलायन्स सरकार हिसाबै दिनैहाय बनगाव समस्ति हिसाबै जा नङा नोंथांमोनाबो नुदों लामाफ्राबो आवगायाव फिसामोन दा गुवार जागासिनो दं आरो इउपिपिएलनि बिथांमोनाबो मावगासिनो दं अनसाय बिथांखि आलागै सोरां गेने सोरां सेल्फ हेल्प ग्रुप गोबां बिथांमोनाबो मिशन बिटिआर मिशन बानायदों खामानिखौ मावगासिनो दं बिथांमोनाबो दा जोंबो बिथांमोनजों लोगो हिसाबै जोंबो बिसोरजों थाफानानै मावगासिनो दं बनगाव हिसाबै गाज्रि नङा जोङो बनगाव समस्ति हिसाबै जों सुजित नार्जारि अडिट'रियाम मोननो हाबाय बनगावथाराव जों बनगाव गामिथाराव जों स्टेडियामबो मोननो हाबाय आरो दा नै 100 कोटिनि स्टेडियामआ अलरेडि सेंसन जाबाय गौराङाव बेबो थाबैनो लुफुंसिगोन आरो गोबां बिदिनो फिसा फिसौ खामानिया जादों आरो जा नङा जागासिनो दं आरोखि डेभेलपमेन्टआ जोंथ' जेनेबा जों थाफानायसो थेवब्लाबो इउपिपिएलआ मावदों मावाखै नङा आंबो बिथांमोना इउपिपिएलआबो आंनोबो हरो स्किमखौ फिसा फिसौ रायजोनि डेभेलपमेन्टनि थाखाय खालबार लामा बिथांमोना जोंनोबो राननानै होदों बेजोंनो आं एसे डेभेलप खालामनो हादों आरोखि बनगाव हिसाबै